बे समा मोनसे बिग ब्रेकिं निउज। दिनै बेलासियाव उदालगुरि जिल्लानि गोबां ओनसोलफोराव रोजा अखा हानाय आरो गोब्राब बारहुंखा बारनायनि थाखाय न' बां सिलिंखार जालांदों। रोजा अखा हानाय आरो गोब्राब बारहुंखा बारनायनि थाखाय न' बां सिलिंखार जालांनायनि खौरां मोननाय जादों। बे समाव बिग ब्रेकिं निउज। उदालगुरिनि गोबां ओनसोलफोराव रोजा अखा हानाय आरो गोब्राब बारहुंखा बारनायनि थाखाय न' बां सिलिंखार जालांनायनि खौरां मोननाय जादों। दैफां, नोलोबारि, रौता, गिरुवा गोबां ओनसोलफोराव रोजा अखा हालांनायनि थाखाय आरो गोब्राब बारहुंखा बारनायनि थाखाय कारेन्ट पस्ट आरो दंफां लाइफां बायनानै न' बां सिलिंखार जानायनि खौरां मोननाय जादों। गोब्राब बारहुंखा बारनाय आरो रोजा अखा हानायनि थाखाय 33 केबि मोब्लिब खुन्थाया डेमेज जानाय नुनो मोन्दों। गाबोन फुंनि 12 रिंगासिम उदालगुरियाव मोब्लिब बन्द जागोन होननानै मोब्लिब बिफाना फोसावदों। रोजा अखा हानाय आरो गोब्राब बारहुंखा बारनायनि थाखाय 33 केबि लाइनआ बायनानै हायाव गोग्लैनानै दङ। गाबोन फुंनि 12 रिंगासिम उदालगुरियाव मोब्लिब बन्द थागोन होननानै मोब्लिब बिफाना फोसावदों।